Hey guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय आरो लोगोसे मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोनजों खैराबारियाव थांनो नागिरदों। जोङो खैराबारि थांबाय थादो दायो। बाजिगुथि बोसोरारि जथुमा बर' थुनलाइ आफाद 2020 दावहारु फोथाराव जानाय जि प्रग्राम जागोन बे जायगायाव जों थांनो नागिरदों दिनै। बेयाव खामानिया सोलिगासिनो 20, 21, 22 सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे लाहार फाहार खालामनाय जायगा फोथारखौ आं नोंथांमोननो दिनै दिन्थिनो थाखाय बे दिनैनि ब्लग भिडिअ आं नोंथांमोनखौ ब्लग भिडिअ खालामनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन आरो जोबजासिम नायलांबाय थागोन। जोबजासिम नायब्लासो नोंथांमोना बुजिगोन। नोंथांमोना जाहाथे बयबो बे प्रग्रामाव जाहाथे बयबो फैयो। बर' थुनलाइ आफाद 2020 खैराबारि जायगायाव जागोन। दावहारु फोथार होननानै बुङो बे जायगायाव। जों दायो सानै लोगो थांफाबाय थादो। बेजों आंजों थांफाबाय थादो दङ। जों दायो खैराबारि मोनसिगोन होनजायो। जों दायो मोनहैसिगोन। स' आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन बे भिडिअखौ। स' फाइनालि जोङो दायो मोनफैबाय। बेयो गेट, बे बरायनाय गेट खालामनानै दोनदों बेयाव। स' गेटआ गोबां दङ। खमसे मिनिमाम 30सो गेट बनायनानै दोनदों लामा लामा बरायनाय गेटखौ। बे नुनाया बेनि मेन गेट दङ। बेनो मेन गेटआ। बेनि सेराव थांगोन दायो जों। थांबाय थादो मोनहैसिगोन। मेन गेटआ बेनो नै जाजोबाखै। गोजौनिया कमप्लिट जाबाय। गाहायाव दंबावो। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननो गासैखौबो कभार खालामनो नाजागोन। हे गाइस, जों दायो नै मेन गेट जाखिनि मेन गेट बनायना दोनदों बेखौ नुदोंना? बे मेन गेट जागोन बियो। साहित्य सभानि बे मेन गेटआ जागोन बेनो। दायो खामानिया सोलिगासिनो अलरेडि बियो जासिगोन। जानो हमजे खामानिया जाफ्रामबायनो। नै नुदोंना? जोबोद मोजां बनायना दोनदो। स' आं नोंथांमोनखौ फाइनालि नोंथांमोनखौ निमाहा बिनो सानदों। आं दायो कलेजनि इउनिफर्मजों बनायनाय जाबाय बे ब्लग भिडिअखौ। माने कलेजाव एसे खामानि दङमोन कलेजाव। ओंखायनो आं कलेजनि आंनि कलेजआथ' खैराबारि, बयबो मिथिखायो आं खैराबारि कलेजाव फरायो। ओंखायनो आं नोंथांमोननियाव कलेजनि इउनिफर्मजों बनायनायनि थाखाय बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। बेखौ गिबियावनो बुंग्रोनाय थाबाय। जों दायो सिङाव हाबहैगोन। सिङाव खामानिया माबायदि सोलिदों, खामानिया बेसेबां आग बारायखो आरो मा बनायदों बेयाव दायो हाबगोन जों बेयाव। आंजों लोगोसे दंफायो नबजित बर', बियो आंनि फैफादों जोंनि कलेजनिनो। आं दायो इउनिफर्मावसो दोङो, कलेजनि इउनिफर्माव दायो हाबदोंनि बेनो मेन गेटआ। दायो जों हाबदोंनि। उननि बेक साइडनि गेटनि उननि बेक साइडआ गोजोन थोङा नुहुरदोंनानै बेक साइडआ बेनो। दायो जों हाबदोंनि फोथाराव। नबजित, बियो दावहारु फोथारमोन ना? औ, दावहारु फोथारमोन। दावहारु फोथार बियो। जोबोद समायना। जों नोंथांमोना नुनो मोनगोन। बिदो आं दिनै फैदों कलेजनिनो जों लोगो। जों दायो इउनिफर्माव सानैबो फैदों। दायो नायदोंनि फिल्डखौ जों दावहारु फोथारखौ। जोंहायनो नै फुरा गासिबो बनायदों। आरो लोगोसे बे साइड बिथिंबो दोङो नै फुरा बिथिं। जानो हागौ बियो भलेन्टियारफोरनि, हौवासाफोरनि भलेन्टियार केम्पआ बेयाव जागोन, बेयाव थाग्राया। स' जों दायो फुरा गोदोरखा एक्जिबिसनाबो बेयाव सोलिगासिनो। एक्जिबिसना जागोन बेयाव बनायबाय थादो। बेयावबो जों नायगोन, सिङाव हाबना नायगोन बेसेबां आग बारायखो, नङा होमबा? जों दायो गारिखौ बिथिङा स्टार्ट खालामबाय। नै खालामबाय जों थांसै सेराव। मेन गेटनिफ्राय जों फैयै बियो एक्जिबिसननि मेन गेटआ बेनो जागोन। एक्जिबिसननि मेन गेटआ सिङाव स' 50 बिगासो जानो हागौ, 50 बिगासो जानो हागौ। गोदोरा जोबोर गोदोर बनायदों बे सिङाव।
स' खाथियाव नायदोंनि मेन गेटआ बोरै बनायदों नङा होमबा नोंथांमोना मोजाङै नुवाखै जानो हागौ आं बिनि सेराव थांगोन नोंथांमोननो देखायगोन नायबानो जाबाय नोंथांमोना आं बिनि सेराव थांनो नागिरदों एक्जिबिसननि मेन गेट आं दायो बिनि सेराव थांगासिनो डिजाइनखौ नै माबायदि खालामना दोनदो गेटखौ जोबोर मोजां बनायनानै दोनदो बेयाव नुदो जों औवाजों हेबनानै बनायदो लोगोसे सिङाव नारा होदो सिङाव नै नारा बे जाबाय नारा होदो ओमफ्राय बेफोर औवा बोरिया खावनानै बोरिया बनायना होदों डिजाइनखौ गाहाम नांदो ओमफ्राय गोजौआव नुदोंना बेयो थाराजों बोरिया बनायना दोनै मोजां नांदों गेटखौ स' एक्जिबिसननि फिल्डआ बेनो जागोन बेनो नै फुरा गोदोरखा ओमफ्राय बैयाव जोंनि बर'नि न' गोदोनि न'आव जेनेबा जों थायोमोन बेयाव दङ बेबायदि एक्जिबिसनाव जों दोननायखौ नुनो मोनदों बेयाव बनायगासिनो ओमफ्राय बेफोर गासिबो दखान जागोन 9 बाजेट गासिबो दखान जागोन ना बेफोरो गासिबो दखान जागोन उनथिंनि नै उनथिंनिया सान्दुंआ एसे मोदानदो नै आरो सिङाव हाबबावदोंनि जों दायो बै न' बनायना दोननाय बर'नि न' बेखौ जों नायगोन बे जारिमिन मोनसे नङा होमबा बेखौ बनायथारनांगोन स' जों बिनि सेरावबो थांगोन बोरै बनायना दोनदो नायगोन नोंथांमोना नायलांबा थाबानो जाबाय मानो होनना बुङोब्ला आं दिनै सेकेन्ड टाइम ब्लग भिडिअखौ बनायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बै भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट्स हरगोन बेखौ गिबियावनो बुंग्रोनाय थाबाय बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जेब्ला एक्जिबिसनाव थाबायखांनानै नोंथांमोना मेंनाय मोनगोन ना अब्ला बे जायगायाव नोंथांमोना जिरायफैनो हागोन जोबोर मोजां बनायना दोनो जिरायग्रा जायगाखौ जोबोर बोरिया गुल खालामना दोनदों बेयाव सोरगिदिं जों जिरायनो हागोन जिरायनानैबो फटक लानो हागोन सेलफि लानो हागोन जोबोर मोजां मेंबाथाय जों गासिबो बयबो जिरायनो हागोन मेन हाबनाय लामाया बिथिं जानो हागौ बिथिं बनायदों नै जांख्लादों बोरिया थाग्रा बोरिया बनायदों जोबोर मोजां ओमफ्राय बेखौ बनायबाय थादों दलं बिथिं थांनो हागोन थाबायलांनो हागोन बेखौ दलं बनायगासिनो बिथांमोना नै दलंखौ बोरिया बनायनानै दोनदों गासिबो औवानि लोगोसे आरो गय दंफांनि बनायदों गय दंफां औवा बिथिं नै मोजां बनायदों नै बिथांमोना बनायबाय थादों कालारबो फोनबाय थादों गाहाम नांदों दलंखौ डिजाइनखौ मोजां खालामदों नैथिंनिफ्राय गाखोलांना आइथिं गाहायथिं ओंखारलांनो हागोन बोरिया फैयै फैयै बे न'सिम सेराव जों मोनफैबाय बे सिङाव जों हाबना नायगोन दा सिङाव खामानिया बेसेबां जाखो आरो बेसेबां सोलिगासिनो दायो सिङाव मा खालामनानै दोनदों बेयाव जों हाबना नायदोंनि नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफाबानो जाबाय आं दायो हाबदोनि सिङाव आं दायो सिङाव हाबलांदोनि मा बनायना दोनदों बेयाव नायगोन फार्स्ट अफ अल बे न'आ जादों मोसौ दोनग्रा न' जागोन बेयाव ओमफ्राय बे थाग्रा न' बेयो थाग्रा न' ओमफ्राय बिथिं मा बनायना दोनदों हिसांसालि नै फिथा देग्रा जागोन नैबे फिथा देनो हागोन बेयाव नै बोरिया बनायना दोनदों दासो लिरदों गोदाननो नै बोरिया नांदों ओमफ्राय बिथि दंखल दङ बेनिफ्राय खोथिया थोलिबो फोना दोनदों बै नुहुरनाया सेराव लांदों ना नोंथांमोननो खिन्थिनि नायबानो जाबाय नै खोथिया बेयाव फोनानै दोनदो नै खोथिया फोना दोनदों ओमफ्राय बिथि नै ओमफ्राय बिदि गय दंफां फुलि गायनानै दोनदों नै गय दंफां माने बारि खालामना दोनदों आरोना ओमफ्राय बेयाव
इसिं न' बे इसिं न' जाबाय नैबे बाथौ सिजौ दंफां गायगोन ना बेयाव ओमफ्राय माइ दोनथुमग्रा नैबे नै बेयाव माइ दोनग्रा नै जोबोर मोजां बनायना दोनदों ओमफ्राय बे जाबाय फुख्रि जाबाय नै ओमफ्राय बिथिं दङ बायदिसिना दाउ होरि दोनग्राबो दङ ओमफ्राय ओइफोरो जिगाब दोनथुमनानै दोनदों बिथिं नै जिगाब दोनथुमनानै दोनदों ओमफ्राय बेयाव लेट्रिन स' फाइनालि बे न'फोरा गासिबो जाफ्रामजोब्बाय दायो मोननैसो खामानि दंबावो बेयाव सिजौ दंफांखौ बेयाव गायाखै सिजौ दंफांखौ मब्ला गायगोमोन होनना बुंदों शुक्रबारे गायगोन बेखौ सिजौ दंफांखौ नै बेयावल'सो खामानिया दङ लोगोसे आरो खामानिया गासिबो जाफ्रामजोब्बाय बेनो न'आ नै 20निफ्राय बे अपेन जागोन नै स' फाइनालि दायो मेन स्टेज प्रग्रामनि जानो गोनां गेट बेखौ जों दायो बेयाव सेराव थांदोनि जों बेखौ दायो नोंथांमोननो देखायबाय आसा खालामो नोंथांमोना बेखौ मोजां नांबाय स' बयबो जाहाथे फैलायबानो जाबाय दायो जों मेन गेटआव थांगोन मेन गेटआ बोरै सोलिगासिनो बेयावबो खामानिया सोलिबाय थादो गेटआ दासिम ओंखाराखै दायो जों थांदोनि नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना एग्जिबिशननिफ्राय जों फैयै दायो मेन स्टेज प्रग्राम जानो गोनां बिनि गेट बनायबाय डिजाइन खालामना दोनबाय थानाय बेखौ जों दायो नायनो थांदों जोबोर मेंबाय जोबोर गोदोर गुवार जायगा आरो जोबोर मेंबाय दायो जोबोर सान्दुंबो गोसा दायो नोंथांमोननो देखायगोन आं मेन गेटखौ मेन गेटआ स्टेज प्रग्रामनि मेन गेटआ बेनो जागोन खामानिया सोलिबाय थादों बिथि बेनो नै सेराव थांगोन बिनि सेराव পিঠা আছে না টেপটো আছে না তারপর 18 ইঞ্চি বাদ দি এই থতর পৰা स' फाइनालि जोङो गासिबावबो जों बेरायखांबाय माने एसे सेराव थांद्रायासै मानो होनबा जोबोर सान्दुं गोसा जोबोर मेंबायबो स' स्टेज प्रग्रामनि जानो गोनां बिनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिहरदोंमोन
नोंथांमोनाबो नुबाय स' भिडिअखौ आं गोलाव खालामला मानो होनना बुङोब्ला भिडिअआबो गोलाव जाबाय स' आं नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो हांख्रायहरनो सानदों जे जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा जाहाथे बयबो लोब लोब जानाखि बर' साहित्य सभा जानो गोनां बे मेलाव जाहाथे बयबो फैलायो डेटखौथ' बयबो मिथिखाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गासिबो जाहाथे फैलायबानो जाबाय स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांगोन अननानै लाइक कमेन्ट हरबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ आरो नोंथांमोनखौ जल्दि लोगो मोनगोन बाय बाय